खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ राजखान्थि हान्जा राजखान्थि हान्जानि थाखाय बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा जम होननानै बाथ्रा बुंथिदों। खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया आंखौ जम बायदि सानो होननानै बाथ्रा बुंथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। आंखौ गिदों, आंखौ माने बिपिएफनि जमनि मिनिंखौथ' मिन्थिगौ ना, बे रोखोमै लादों। जायनि थाखायनो बे समाव जानला मानला बाथ्रा बुंनानै आंनि इमेजखौ बे समाव धंस खालामनो थाखाय नाजादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। मानोना बे समाव खाम्फा बरगयारि दैदेननाय थामहिनबा गाव गुबुन समाव गुबुन जायगानिफ्राय बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरखौनो इउपिपिएल राजखान्थि हान्जासिम बास्लाय होनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ। बे सोलिबाय थानायखौनो नोजोर बोनानै बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गिदों, बिथांमोना समखिखांदों। जायनि थाखायनो खाम्फा बरगयारिखौ बे समाव जम बायदि बिथांमोना ट्रेड खालामदों आरो जेरैखि जाया जायखिजाया थासारिजों नोजोर बोनानै बे समाव फिसा बाथ्राखौ लानानै बिथांमोना बांसावगासिनो दं आरो आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय नाजाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे 14 नं चिरां दुवार बियाबाव बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया 20% जोबथायाव थाहैगोन। थामहिनबा बे समाव गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगो नांनानै बे समाव 20% जाहैगोन आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हारसिंनो 80% जानो थांगासिनो दं आरो जागोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो नैबे 14 चिरां दुवार समष्टि हिसाबै बेवहाय 80% इउपिपिएल जागोन, बाखि 20%आ बिभिन्न दल संगठनाव एसे एनै थाबोगोन। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जानला मानला बाथ्रा बुंनानै बे समाव थासारिखौ गाज्रि खालामनो नाजाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव आंखौ जम बायदि बिथांमोना सानो, बिपिएफ राजखान्थि हान्जाया आंखौ जम बायदि सानो होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो बिथांमोना जुदि मोजां सान्थौजों बा सानस्रिजों बे समाव बिटिसि ओनसोलनि थाखाय खौसेथिखौ बिथांमोना जुदि नोजोर बोदोंब्ला बे समाव बिथांमोना आवगायबोनांगौ, खौसेथिनि थाखाय बे समाव फैनांगौ। आरो बिथांमोना लुबैया नामा जे खौसेथिखौ लुबैया नामा जे बे समाव राजखान्थियारि बिथिंजों बिटिआरनि गुबुन राजखान्थि हान्जाफोरखौ खौसेथि जाजानो बिथांमोना लुबैया नामा होननानैबो गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथांमोना खौसेथि रायज्लायबाय थानाय समावनो बिथांमोना फेलें खालामदोंमोन, जानला मानला बाथ्रा बुंबाय थादोंमोनबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बे समाव प्रहलाद ब्रह्मनिफ्राय लानानै गोबां सुबुंफोरानो बिथांखौ गान्दौला राजा मेथाइजों रुजुनानै बिथांखौ सोनखारिदों। बे सोनखारिनायखौबो लानानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव आंखौ बिथांमोना गियो, जायनि थाखायनो बिथांमोना जानला मानला बैफोर मेथाइफोरजों आरो जायखिजाया थासारिजोंनो बिथांमोना आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय नाजादों होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना गावखौ जम बायदि ट्रेड खालामदों, बिथांमोना गिनाय दं, संखिखांनाय दं, जायनि थाखायनो बिथांमोना जेरैखि जाया बिथांखौ जायखिजाया थासारिजोंनो बिथांखौ गाख्लायनो थाखाय नाजाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। गोबांथार बिपिएफनि माने सापर्टार आरो वार्कारफ्रा इउपिपिएलआव फैगोन, अलरेडि फैखाबाय आरो फैबाय थागोन, इलेक्सनसिम फैगोन। आरो एसेल' मानसिफ्रा बिपिएफजों थाबोगोन। आरो नैबे 14 चिरां दुवार समष्टि हिसाबै बेवहाय 80% इउपिपिएल जागोन, बाखि 20%आ बिभिन्न दल संगठनाव एसे एनै थाबोगोन, बेबायदि अबस्था। दा आङो खुंग्रिङाव दङ, खुंग्रिंनि भुरबस्ति होननाय, बेवहाय आंजों खामानि मावफानाय नैबे भुरबस्तिनि जि न'खरफोर दङमोन
बिथांमोना फाइनेलि डिसिसन लानानै दिनै आंजों लोगोसे इउपिपिएलआव जगदान जाबाय आरो रावबो गैला बे गामियाव। दा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना नोंथांखौ बे इउपिपिएलआव फैनायाव थारमाने भेलुलेस बा बायदि बायदि रावजों बिबुंथि लाखिबाय थादों। मालाय बुंबाय थागोन आंहा बहाय बुंनांगौ जेबो गैया। आंखौ थाइसेल' खालामदों बायदिसिना खालामदों। बिनि फिननाय बा बिनि बिसारखौ मालाय रायजो राजाया खालामबाय थागोन। सार नोंथाङा जे बिपिएफनि सासे गिदिर दैदेनगिरिमोन बिपिएफनि सायाव दा माबा मोनसे गिदिर टारगेटफोर दं नामा? बिपिएफनि सायाव बुंनांगौआ बेनोल' जे बिथांमोननि जिथु सिन्ताधारा बिथांमोननि जिथु खामानि मावनाय आरो हाबाफारि बिथांमोना सोलायथों। जे हारिया खौसे जानो लुबैना लुबैया खौसे जानायनि बेलायाव बिथांमोनहा आग बारायथों आरो खौसे जानो बा खौसे खालामनो नागिरनायावनो आंखौ बिपिएफनि दैदेनगिरिया जि दाय हमबाय गावखौ बिटिसिनि चिफनिफ्राय बोख्लायनानै आंसो चिफ जानो नागिरदों होननानै षड़यन्त्र खालामनायनि जि आंनि सायाव दाय हमबाय बेखौ बिसार खालामलायथों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो बिनि फिननायखौ बिथांमोनहा होथों। जे रायजो राजाफ्राथ' बयबो खौसे जानो लुबैदों। दिनै खौसे नङाब्ला जोंनि बिटिसिखौ बासायनाय बेवहाय थानाय बिभिन्न जाथि गस्थिखौ ज' खालामनानै बयनिबो जाथि गस्थिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि जों जि खोथा बुङो बे आदुरा जागोन। ओंखायनो खौसेखौ जोंनो जिखुनु किमतआव खौसे जानाया प्रयजन दं। प्रहलाद बिथांमोना नोंथांखौ माखासे मेथाइफोर बर'नि दिहुनजानाय मेथाइफोरजों रुजुनानै माखासे बाथ्रा बुंथिदों सार। आंबो नुदों आं मिन्थिया गान्दौला राजाया मा आं मेथाइखौबो खोनाफेरनो मोनाखै। आंखौ थाइसेल' खालामदों। मानो खालामदों? आंखौ गिदों। आंखौ माने बिपिएफनि जमनि मिनिंखौथ' मिन्थिगौना बे रोखोमै लादों आरो जानोबो हागौ जे दिनैहाय समनि थोननाय रायजो राजानि सिन्ताधारा बयनिबो आसायानो जादों जे बिटिसिआव राजनितिक भाबै जोङो एकत्रित जानांगौ आरो एकत्रित जानांगौब्ला मोननै मोनथाम दलाव थानानै जाला। ओंखायनो मोनसे दलावनो ज' जाथोंसै इउपिपिएलआवनो ज' जानानै जों खामानि मावनो प्रयजन दं। दा बिथांमोनहा जिहेतु खौसेखौ लुबैया आरो गावसोरनि राजनितिक स्वार्थनि थाखायल' सिन्था खालामो बिनि थाखायनो बिथांमोनहा आंनि सायाव बायदिसिना जि माबा मोनसे मोनोब्ला आंनि उइकनेस माबा मोनसे नुयोब्ला बानायै खोथा बुंनो नागिरदों। दिनै नोंथाङा सोरनि नामखौ लादों? प्रहलादनि खोथा खौसे जानाय जेब्ला रायलायलायदोंमोन इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावहाय बिपिएफखौ आं आरो भाइस प्रेसिडेन्ट रबिराम नार्जारि एमएलए रिहन दैमारि भाइस प्रेसिडेन्ट आगोलनि केबिनेट मन्त्रि इमानुएल मुसाहारि आगोलनि एमएलए आरो बिटिसिनि बिपिएफनि प्रथम जेनेरेल सेक्रेटारि आरो बेनिफ्राय आगोलनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि जों साबा भाइस प्रेसिडेन्टआ इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनजों ज' जानायनि रायलायदोंमोन। दा बे जेब्लानो रायलायजेनो अब्लानो प्रहलाद बिथाङानो माने इउपिपिएलखौ जोबोद गाज्रि भाषाजों बुंनाया नोंथांमोननि रेकर्डआवनोथ' दं। नोंथांमोनहानोथ' बेखौ पाब्लिस खालामनानै होदों। गतिके बिथांनि बुंनायनि आंनि सायाव थाइसेल' खालामनायनि बिसारखौ आं खालामनाङा रायजो राजायानो खालायगोन। नोंथांमोननि दारैनो बेखौ रायजो राजाया मिथिनो मोनगोन आरो बिनि फिननायखौ सानसे समाव मोनहैगोन। दा बिथांमोनहा आंखौ रायजोफोरनि सिगाङाव इमेज धंस खालामनो थाखाय भुल निति प्रयोग खालामदों नङै खोथाखौ बुंदों। दा मोनफ्रोमबो निउटननि मोनसे माबायाव बुंनाय दङ जे एभ्रि एक्सन हेज इकुवेल एन्ड अपोजिट रिएक्सन। बिथांमोनहा भुल खोथा बुंदों। दा भुलनि उल्थाया माबे? शुद्ध कारेक्ट। ओंखायनो आसल खोथाया मा सयथ' खोथाया मा बेबो गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।